गुन्दारि दखानावहाय अमा बेदर फानदोंना नै गुन्दारि दखानाव अमा बेदर फानदों लोगोफोर गुन्दारि दखानाव अमा बेदर फानदों हेलो लोगोफोर बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोना आंनि चैनलनि गेजेरजों गुन्दारि दखानखौ नायलांनो हागोन माबायदि आरो अमा बेदर फानग्राया सोर आङो बेखौ देखायगोन नै अमा बेदर फानग्राया बेसो बाजै समायनानि नामा बे माबायालाय अमायालाय हा बाजै समायना ओइ बाजै समायना हरलै बेलाय नोंनि न'आवसो दा आंनि न'आव नङा बे हाराखौसो जानांगौ जागोन सोलायनानै गोबा सोलायना जायोलै हरबा बांखाना ह गोबासो नाय दै नाय हाराया थांखायो हाराखौसो जानांगौ जागोन नों हारा गैया आरो बेखौ जायालै हौवासो जागोन बे बेसेबां आराम फवासेखा बेसेबां दानहरसै नै हाराखौ हरबावबा हनै सेरसेयासो जालाय लांबाय नै नाङालैखौ माथो खि मोनामदोरा एथ' हाराखौसो दाननांगौ जागोन गाज्रि मोनगोन ना मानसिखौ बेबो हारा गोजाखालै बेखौ लादो होदोलाय दा हाबाब गुन्दारि दखान ओरै घुमथि ओमफ्राय ओरै साहा दखान मा लांफैदोंबा साहा लोंफैदों दे गोथाव दा गुन्दारि दखाननि साया सेरबेसे लाखो गुमै बैसागुनि बेदरा अमा बेदरा 12 केजि आस्सा दे गोजोनै जाथोंसै मना बुंलायनाय नै बेखौलाय औ बेखौ जोंलाय बोरैथो सेरसे होननानै फोथायनांगौ जाखो मना बुंजासे होनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव जोंनि गेदेरा दासो सफैदों बबेनिफ्राय फैदों आङो मिथिना लागोन बबेनिफ्राय सफैखो गेदेरनालाय आमगुरियाव बाइकनि साबिया बायजोदोंमोन नालाय आस्सा बेखौनो गोदान लागायनानै लाबोबाय माने सेल्फ बायदिसिना लागायबाय गोदान हिर' कम्पानि आरोना बिराद सेल गोदान इयो ने नङा सेल नङा बियो माने साबि लक आस्सा लक साबि स्प्लेन्डारनि लक आस्सा सेल्फबो बानायनाय माने सुपार स्प्लेन्डारनि साबि लक सेट आरोना आस्सा अब्ला दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय